बे समाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनिफ्राय बिटिआरनि हाग्रानि सम्पद एबा आयेननि बेरेखायै हा दखल खालामनाय एबा आयेननि बेरेखायै फरेस्टनि बिफां लाइफांखौ दानस्रांनानै न' बां लुनाय एबा हा दखल खालामना लानायनि सायाव गोख्रों बाथ्रा खेंफोरथि होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फरेस्टनि एबा फरेस्टखौ सिमफायनानै एबा बिटिआरनि हाग्रा सम्पदखौ सिमफायनानै हा दखल खालामना लानायनि सायाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि गोख्रों खेंफोरथि फरेस्टनि हा दखल खालामनायाव ट्राइबेलानो जा एबा ट्राइबेल नङियानो जायाथों मानो बेयाव जेबो खोथा गैया जाय फरेस्टनि बिफां लाइफां दानस्रांनानै न' बां लुनानै लानाया मोनसे आयेननि बेरेखा आरो आयेननि बेरेखा खामानि मावनो जों खाबु होनाय जानाय नङा होननानै गोख्रों बाथ्रा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे फरेस्टखौ फोथांनानै लाखिनो बिटिआरनि सरकारल' नङा एबा बिटिआर सरकारल' नङा फरेस्टखौ फोथांना लाखिनो एबा फरेस्टनि बिफां लाइफां एबा आरो हाखौ फोथांना लाखिनो थाखाय बिटिआर सरकाराल' बेबायदि खामानि मावदों बे नङा बेखौ आसाम सरकारानो गोख्रों आयेन खालामना लानाय जादों आरो गोख्रोंहै आयेननि गेजेरजों इभेक्सन खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों होननानै बाथ्रा फोरमायदों बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा जायफोर आयेननि बेरेखा हा दखल खालामनानै थाहैदों बेयाव इभेक्सना जाखागोन आरो रोखा बेयावहा रावखौबो ट्राइबेल एबा ट्राइबेल नङै सासेबो गनाय नङा होननानै गोख्रों बाथ्रा फोरमायदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बे समाव जोंनि बर' रायजो एबा बिटिआर ओनसोल नाङै मिथिदि थांनाय साननैसो सिगां चिरां ओनसोलाव गोबां मानि हाखौ एबा गोबां मानि फरेस्टनि बिफां लाइफांखौ दानस्रांनानै लाबार बागान खालामनानै माखासे रां गोनां सुबुंफोरा माखासे गामि ओनसोलनि रायजो राजाखौ बाहायनानै राबार बिफां गायनायाव रां खामायनायनि लुब दिन्थिनानै गोबां हा मानि एबा गोबां मानि फरेस्टनि हाखौ एबा फरेस्टआव थानाय बिफां लाइफांखौ दानस्रांनानै सिमफायनायखौ लानानै बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकारजों खौसे जानानै गोख्रों होस्रांनायखौ गोबां नोंथांमोना मिथिखाबाय बेखौ लानानैनो फिन आरोबाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्रा फोरमायदोंदि फरेस्टखौ एबा फरेस्टनि हाखौ जाय बिथांमोना आयेननि बेरेखायै दखल खालामदों बेयाव ट्राइबेलानो जा एबा ट्राइबेल नङियानो जा बे आयेननि बेरेखा होनना बुंदों आयेननि बेरेखायै सरकारनि हा दखल खालामनायनि सायाव गोख्रों राहा लाखानाय जागोन बेयाव खुनु कमप्रमाइज गैया होननानै बाथ्रा फोरमायदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बे समाव फैदो दानिया बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा आयेननि बेरेखायै फरेस्टखौ सिमफायनानै हा दखल खालामनानै न' बां लुना लाहैनाय आरो आयेननि बेरेखायै बिफां लाइफां गायनाय एबा दानफायनायनि सायाव माबायदि गोख्रों बाथ्रा फोरमायदों जों आबुङै मिथिना लानि फरेस्ट एलेकात जितु फरेस्ट रिजार्भ সেইখিনি एलेकात जिहेतु 2005 চনত চৰকাৰী যিটো আইন 2006 চনত ST and Traditional Forest Dwellers Act সেই এক্ট মতে 2005 চনৰ পিছত যিসকল ট্ৰাইবেলেই হওক নন ট্ৰাইবেলেই হওক ফৰেষ্ট এলেকাত সোমাইছে তেওঁলোককতো ক্লিয়াৰ কৰিব লাগিব আৰু সেইটো যিটো আইন মতে একশ্যনটো ল'ব লাগিব আৰু এইটো BTC চৰকাৰ নাই অসম চৰকাৰে সেই যিহেতু এভিকশ্যন কৰা যিটো অধিকাৰ যিটো ল এণ্ড অৰ্ডাৰ চিটুৱেশ্যন কণ্ট্ৰল কৰাটো চৰকাৰ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ সেইকাৰণে ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে সেই আইন ইমপ্লিমেণ্ট কৰি পেলাই এভিকশ্যন কৰি আছে যে BTC চৰকাৰ ল এণ্ড অৰ্ডাৰ ক্ষমতা নাই অথৰিটি নাই কিন্তু ইয়াত আমি আছোঁ কাৰণে দোষাৰোপটো আমাৰ ওপৰত পৰে BTCৰ ওপৰত কিন্তু যিহেতু আইনটোৱে 2005 চনৰ পিছত ফৰেষ্ট এলেকাত নতুনকৈ সোমোৱাবিলাকে ক্লিয়াৰ কৰিবলৈ নিৰ্দেশ দিছে সেইমতে সেই নিৰ্দেশ পালন কৰি থকা হৈছে ইয়াত ট্ৰাইবেল নন ট্ৰাইবেল কথা নাই সকলো জনগোষ্ঠীয়ে যিসকল বেআইনীভাৱে 2005 চনত ফৰেষ্ট এলেকা ৰিজাৰ্ভ ফৰেষ্ট এলেকাত সোমাইছে তেওঁলোকে এভিকশ্যন কৰাটো কাৰণ চলি আছে তো আজি চিৰাঞ্চল হয়তো কাইলৈ বেলেগত হ'ব পাৰে সেইটো কাৰণে BTC চৰকাৰ বা অসম চৰকাৰ দায়ী বুলি ক'লে নহ'ব কাৰণ আইনে সেইটো অথৰিটি দিছে কৰ্তৃত্বক চৰকাৰক আৰু সেই আইন মতে তেওঁলোকে কাম কৰিছে আইন ভংগ কৰিবলৈ কাকো দিয়া নহ'ব সেইকাৰণে যিহেতু আইন ভংগ কৰি ফৰেষ্টত সোমাইছে তেওঁলোকক বেআইনীভাৱে বহি থাকিব দিয়াটো সম্ভৱপৰ এইটোতো উচিত নহ'ব। থেংক ইউ ছাৰ।